Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनै इउपिपिएल दोलोआ रावखौबो मालाबा पलिटिकल डायलग बा राजखान्थियारि माखासे डिप्लोमेटिक पलिसि हिसाबै खोथा बुंनायाव सासेखौबो नागारनो नागिरा। बिथांमोना गुबुनारिफोरजोंथ' बिथांमोनाव जुजिनो हानाय गोहो गैखाया, नाथाय बर'जों बर'ब्ला बिथांमोना एसे खोथा बुंनायावनो केस बायदिसिना होयो। दा बेफोरबादिनो सोर बिसिबां मा केस नांनानै दङ, सोर खारखुमा नांनानै दङ, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनगोन। नाथाय दिनैनि तारिखाव प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि एमपि जानानै मा मावो बेखौ दा नेदों ना बिथाङा थांनाय 5 बोसोराव जेबादि डायलग होनानै सिङाव लाथिख' जानाय बादि खामानि मावगोन नामा, गावनि पकेटखौल' गरम खालामगोन नामा, फुलफिल खालामगोन नामा, बे खोथाखौ सानदों। दा नेक्स्ट भिडिअआव आङो माखासे सावथाल बिथांमोना बुंनाय, गासिबो नङा दे, किसुमान सावथाल मानुये सोशल मीडिया द्वाराती किसुमान बड़ो जाति उफर कथा कोआथ' मैं नेक्स्ट वीडियो दिबोले चेष्टा करिम। अगली वीडियो में मैं कुछ वीडियो देने जा रहा हूँ जो सावथाल लोग बोरो लोगों के ऊपर में गाली देने का जो सोशल मीडिया में आ रहा है या वायरल हो रहा है, इसके ऊपर में मैं वीडियो बनाने जा रहा हूँ। सभी सावथाल लोगों को नहीं बोला मैंने, 1 2 3 4 आदमी ऐसा कुछ बोला। हम यहाँ पर सन ऑफ दिस सोइल, इंडिजिनियस पीपल ऑफ दिस लैंड, हमको वो लोग भगाएंगे। आसाम उन लोगों का हो जाएगा और हमको भगाएगा, हमको जलाएगा, ऐसा कुछ बात उन्होंने शुरू किया। खत्म हम करेंगे और हमको चैलेंज दिया, आओ इधर आओ, मारपीट करेंगे। आप लोग क्या चाहता है? लड़ाई, युद्ध चाहता है, वार, तो तैयार हो जाओ। बिना तैयार किए युद्ध करेगा तो लाश ही मिलेगा, लाश, ब्लड। ये तुम लोग जहाँ रह रहा है ना, वो खून से लाल हो जाएगा, इसीलिए तैयार हो जाओ। लड़ाई अगर सच में चाहता है तो जा रहा हूँ हम लोग। दा अब्ला नैबे मा केस बेखौ नायग्रोदो, नेक्स्ट भिडिअ आं सेस्था खालामगोन। नायनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। इपिएफ हिसाबै 11टा, बीजेपी 4, इउपिपिएल 0, एकदम क्लीन चिटखा। माने जोङो जेरैबायदि मेहनत खालामदों, जोंनि जे बिटिसि सरकारा बा हाग्रामा महिलारि सारा होनाय जि मोनबा गेरान्टि, बेखौ जे मावफुंनो हादों, रायजो राजाफ्रा बेनि सायाव सेटिसफाइड जादों, जायनि थाखाय जों आसा खालामनाय बायदि 15टा एनडि हिसाबै सिटखौ मोनगोन, बे खाथां कनफार्म। खिन्थु रिहन सारानो देरहागोन, जों स्रा नुजोबलायखाबाय। माने जोङो जे फिल्ड एकदम ग्रासरुट लेभेलनिफ्राय जों रिपर्टखौ लाबाय, जोङो more than 70,000 भट लानानै जों देरहागोनखौ जोङो नुहुरदों आरो। बिदिबा डिफेन बर'आ जेनगोन? डिफेनाथ' जेनखानायब्रा, बे जेन जेटनि जेरैबायदि मोनसे मटिभजों गेलेदोंमोन। नेपालाव नुदों जानांगौ नोंथांमोना, जे मास मोनसे जायैयावनो होम मिनिस्टारा रिजाइन लाबाय। जेन जेटआ नों जेबो गोहोम खोख्लैनो हाया। नेपाल बायदियाव मोनसेल' जाथि दङ, नेपालि बिदि गरखाफोर दं, बेबायदियावनो थावरिनो हायाखैबा बे जोंनि आसामाव इसिबां ट्राइब थानायाव बे जेन जेटनि गोहोमजोंलाय बहा देरहानो हानो। जेन जेटआ जाहैबाय नै जोंबाय नै गोमोरबाय, जिगाबनि अर बायदि आरो। खिन्थु बिपिएफआ जाहैबाय मा, एकदम बनथुम मुरानि अरखि आरो, रोहो बे जेब्लायबो जोंबाय थागोन आरो। हरसे नों अर सायनोबा सायनो हागोन, लाइफ टाइम सायनोबा नों सायबाय थानो हागोन। बिपिएफआ बिदि मोनसे प्लेटफर्म आरो। खिन्थु बे डिफेन बर'जों जि इउपिपिएल, बिनि स्थितिया नैबे इलेक्शननि जे रिजाल्ट 4 तारिखनि उनावनो आं बुंनाय बायदि माइक्रस्कपजोंसो नायनांगोन। डिफेन बर'आ जेनगोना बे खाथां। बेसेबांसो भट मोनगोन बायदि? बे खोब मोनगोन, 30-40 हाजारसो भट मोनगोन। बे बिराद गाज्रि भटआव जेनगोन डिफेन बर' बिथाङा, जों मिथिगौ। केसबो जानो गोनां जादों। केसखौ होदों बियो, 100 कौटि नांगौना। आंनि न'आवथ' 100 कौटि गैया, लायथों बे एरखुनानै थिं मा दं मा गैया। हाजिर जानांगौबा जागोन, फैसा गैया। खिन्थु आयेनगत हिसाबै माबायदि जाया बे उननि खोथा। खिन्थु बिथाङा जे 100 कौटिनि मानहानिनि ना मा होनो, बेखौ आंबो फार्स्ट टाइम केस होजानाय नालाय मिन्थिया। खिन्थु 100 कौटिखौ होआ, थाइसेबो होआ। नांगौबा थिं न' बां मा दं एरखुना लांथों, अमा बोरमा मोसौ जे दाउफोर दङ बेखौ लानानै थांदों, खिन्थु बिथां थाइसे फैसा होआ।
आंनाव गैयानो 100 कोटि थाखा अबेनि 1 लाख थाखायानो गैया आंनाव अबेनिफ्राय होनो आंलाय केस होनायनि उनाव नोंथांनाव जेबो नटिस बिदि फैयाखै फन हरदों सोरबा आं नामखौ मुंख'थ'ला ओंखायनो आं उदालगुरियावथ' माने एसे डिस्टार्ब जाबाय नालाय आं क'क्राझाराव दायो दंफैथ'यो जिहेतु नों बर' मैखोम जायगा जाहैबाय नालाय मा मोनखो बे आंखौ केस होनानैलाय आरो लोगोफ्रा बुंदों बे केसखौ गिनाङा आंबो लोगोफोरनि थ्रुयै आं गियाखै खिन्थु 100 कोटिखौ थाइसेबो होआलै अबे फैसाजों होनांगौ अबे फाग्लाजों 1 लाखबो गैया आंनि आखायाव एक्चुअलि मानि सायाव केसआ मा माबाले प्रपार्टिखौ शेयार खालामदोंमोन आङो दा बुस्थुखौ नायबिजिरनानै नुदों माने नंगौबो नङा माने इनडाइरेक्टलि माने थार्ड पार्टिनो होना दोननाय बादि नुदों जिनिसखौ माने खोनानाय मथेबा बे फेसबुकाव हगारसावबाय नालाय होबाय आंबो शेयार खालामना होनाया बेखौनो केस होबाय हाजार मानसि शेयार खालामदों माने गावनि एगेन्स्टआव बुंबाय थाबाय नालाय बेखौ बोरै सिरि दोननो हागोन ना 8 थारिखआव होना होबायब्रा बे 100 कोटि होआ उदालगुरियाव केसनि थाखाय थाना गैला माने उदालगुरियाव ओरैनोथ' बारा डिस्टार्ब खालामाखै बे लोगोफ्रा डाटा होनबाय थादों नालाय ओंखायनो आं माबाथ'वाखै एथ'ग्राब गिदिरबो बिदि इस्यु नङा बियो गिया आङो जेबो खालामनो हाया आंनि जायगायाव बर' मैखोमसोना जेबो खालामनो हाया आं बाइकखौ सालायनो रोङा बे साखा खब्रैखौलाय मानो नांगौ सारा हरोबा लागोन आं बियालै आंनो नाङा सोरबा मोनदों मा मोनदों आं बेखौ हिसाबबो लानो थाङा खिन्थु आं लब गैया बाइकखौनो सालायनो रोङा आं दिनैसिमबो खुनुरोखोम स्कुटिखौ सालायदोंमोन सानसेखालि साखा खब्रैखौ हाखरावसो ज्राव थांदों बै दिननिफ्राय नमस्कार लादां सारा हरोबा लागोन आं बियालै जासिथ'वाखै दासिमाव जासिथ'वाखै जासिगोनदां मिथिया आं बे मपेड गंसे बायनो हाबानो जाबाय लाइफआव मपेडा नै खोनासं मपेडा थावाबो खम जायो स्कुटिनिफ्राय खमसिन बोरैबा आं बेखौ जुदि बायनो हाबाय सोरनिफ्रायबा एसे मोनदेरनानै बास जाथारबाय आंना बे मपेडखौ मोनबानो जाबाय आं खब्रैनि लब गैयालै सालायनो रोंखाया गारि गैया नोंथांनाव गैया होयो आं साइकेलखौ सालायनाया लाब गैयालै माने देहानिबो एसे एक्सारसाइस नांगौ नालाय लब गैथ' आं बे खब्रैयाव मपेडखौ बायनो हाबानो जाबाय बे थावाबो खम जायो नालाय गुबुन लाइमोनफ्रा जिहेतु मोनगासिनो दं सालायगासिनो सोरबा रोङोबो नालाय गावस्रा सालायनो ड्राइभार लानो दरखार गैया नायनोसै समा मा फोरमायो खिन्थु आं मपेडखौ बायथारगोन नैबे रिजाल्टनि उनाव मपेड बायगोन आं बिराद मोजां बे बोरायफोर सालायग्राया 300 थाखानियानो 15 दिन गाहाम थाङो होमबाथ' नों बाब 600 थाखाजों मास मोनसे मा